सफैबायानो आं एवसो आरोलै हाजों नामा मुलाखौ ना दोननोसै माइरं ओंखारल' होनां एसे लांदोंलै
ओमफ्राय दा माखौ संजागोन नोंसोरो? होखांलै होखांना होमबासो उखुन्दै माबागोन। माबायदि दैयाथ' दंङ सोरों थागासिनो गायनो लुनोसै
मालाय सिङावनो बोरैबालै बिदि आलुआ मोजां नङा नालाय मोजां नङा नै माबायदि दं
आलुआ जि गोजा माथो बुंनाय गासिबो बेनो गोजा
มึงจะไปถึงมันที่ไหนไปไหน
सोर आखाइ साखो सोर साखो गस्लालाय मेंग्रांग्रां गोलैना थानाय बिलाय नायनानै माबा खाथिना एथ' गिदिरलै माथो हा जाबायलै गैया आङो थिखोनानै नाहरदों ओइथिंसो नांदों नामाथाय बे गोदान ना गोजामथाय बे गोजाम बियो गोदान ओइ मागुरायाथाय लांसो ओइटु याते ओइ এটা লাঙিটো চোৱা নাই কিবা বেগ খুলিহে লাগিছিল এটা বেগ কালিও নহয়
Hello, guys. Cứ thằng má say cái này nên là lang cái này cái vậy. Goजामसो ने खारेन्ट थांबाय माथो लियो Yes, dungfै comment खालाम लोगोफोर लाइक होआखैबा लाइक होनांगौ लाइक होआखैबा लाइक होनांगौ comment खालाम comment खालाम लोगोफोर लाइक होआखैबा लाइक होनांगौ
Komen fram för Rica. Ôi, này chứ mà.
Này có phải Wow.